बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरनो हानि मोनथाय होनायनि फारसे गोख्रों नोजोरजों खामानि मावगासिनो दं बिटिआर सरकारा। बे नोजोरजों बिटिआर सरकारा दासान्दि गुबुन गुबुन जायगाफ्राव हानि मेलाखौ मोनफ्रोमबो सार्केल बेंखननि आवथायाव खुंनो लाहार फाहार जादों। दिनै हाग्रा आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोनां बाथ्राफोरखौ फोरमायदों दि दासान्दि बिटिआर ओनसोलाव हानि मेलाखौ खुंनो लाहार फाहार जानायनि सिगां हा गैजायै सुबुंफ्रा गाव गावनि फोरमान बिलाइफोरखौ सिगांग्रोयै जमा होनो हागोन। बिटिआरनि बिफानारि मावफुं सोद्रोमाया बुंदों, हा गैजायै गोरिब सुबुंफ्रा गाव गावनि फोरमान बिलाइफोरखौ जायखिजाया सार्केल मावख'आव थांनानै जमा हैनो हागोन आरो बेनि खामानिया दासान्दि सोलिगासिनो दं। दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे बुस्थुखौ कनफार्म होनो नागिरदों रायजो राजानिसिम। बेवहाय बर'ल' नङा, साफ्रोमबो बिटिआरबासि जायफ्रा माने एज पार दा नर्म्सआव गोग्लैगोन बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, लेन्ड मेलाखौ मोनफ्रोमबो सार्कल अफिसाव खुंनाय जासिगोन। ब्लकआव माबायाव थांनानै सार्कल अफिसाव थांनानै जेन गाव गावनि हाखौ नामजारि खालामना लायो बा मुं थिसनजानानै लायो बा बिफानि हाखौ फिसालानि मुङाव ट्रेन्सफार खालामनानै लायो बा MNPआव थानाय मानसिफ्रा गावनि हाखौ रेजिस्टार खालामनानै लायो। बेफोरबायदि गोबां जों 6टा पइन्ट होदों। बेनि सायावहाय जेन खामानिखौ मावो जोंनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय। बबेखानि सुबुंफ्रा गोनांथि जानाय फोरमान बिलाइफोर जेरै आर'जलाइ, हा खाजोना होखांनाय बिलाइ, गावबुरानि फोरमान बिलाइ एबा BCDC मासिगिरिनि फोरमान बिलाइ आरो लोगोसेनो हा बिगोमानिफ्राय मुं सोलायनाय समाय बिलाइखौ सार्केल मावख'आव गथायनांगोन। लोगोसेनो मख'नो गोनांदि बिटिआर सरकारा खुंनाय गोहोआव फैनायनि उनावनो गोरिब सुबुंफोरनो हा पट्टा एबा हानि मोनथाय होनायखौ बिटिआर ओनसोल आरो गुबुन गुबुन जायगायाव लाबोबाय थादों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।